Hello everyone, welcome to Eddie Family. नोंथांमोन बयखौबो आंनि Eddie Family ब्लगाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मैयानिनोमोन आरो आङो मैया फुङाव फिसाजोखौ स्कुलाव गारहरखांनायनि उनाव एसे ओरैनो न' फोसाबलाबायदोंमोन आरो ओमफ्राय बिनिफ्रायनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो सोरबाफोर दिनैनि आंनि ब्लगखौ। ओमफ्राय न'आ आंना मोजाङै फोसाबजायाखैमोन दासान्दि, ओंखायनो आङो एसे फोसाबलाबायदोंमोन आरो। नायलांबाय थादो दे सोरबाफोर दिनैनि आंनि ब्लगखौ। नायलांबाय थादो सोरबाफोर दिनैनि आंनि ब्लगखौ। बायदि गरम दसेनो सिबखांनानै फेनाव जिरायनांलायबाय। दुगैनोसै आङो एबार ओंखाम संनोसै। नायलांबाय थादो सोरबाफोर दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय नै दुगैखांनानै फैनाय लोगो लोगो सानसुनि जानाय रेडि खालामफैलायबाय आरोना। दहायसो फुङाव खानानै दोनदोंमोन आइया जोगोनार न'निनो, दा बेखौनो आङो हानो लाबाय आरोना सानसुआव जानो थाखाय। खांबाय संलाबायनोसै गरमाव जानला मोनलानो। भाजा जोगोनारजों सयाबिन बेखौनो संलाबायनानै जानोसै, बानलु बाथोन देनोसै, जालाबायनोसै बेजोंनो। सयाबिनखौ एवहरनोसै। बाथोन सावनोसै। थैंक यू लाने के लिए शुक्रिया। हाँ बिबार फादोंमोन आंलाय माबाफोर लाना फैबाय। गरमाव नै थान्दा थान्दा जानोसै। ओंख्रिखौ एसे एरनानै लागानोसै ओमफ्राय जानोसै। मा मोदानदान जाखो। जानो गोसो जादोंमोन आं गरमाव। आंसो फन हरदों आदानो बिनि ओंखाम जानोसै। जाखांबाय दै जानानै फैबाय। सामान लानानै भिडिअ खालामनायनि सामान फिसाजोनि बेगाबो दासो गरमाव लाबोदों। स्कुलाव फैनानै गाहायावनो दंमोन, स्कुलाव फैनानै गाहायावनो थागासिनो बेगा। मासे सान्दुं गोसा आयौ मोदान फैजोब्बाय नै न' सिङावबो।
बेलासिनि जानाय दखाननिफ्राय लाबोलायबाय चलो